Scale G major taruh kapan? गोसोखांनाय जोबनायाव बावलाङा नोंनि गोसोनि दाहा दैमायाव गोसोखांनाय जोबनायाव बावलाङा नोंनि गोसोनि दाहा दैमायाव दिना Robina Moro, na? Kamu tuh doa pun kabai. Jobat moजाङानो. Thank you sir. बिनिफ्राय माखासे प्रनाउन्सनाबो अनेकखौ ट्राइ खालामदों, जादों मेक्सिमामानो. बिनिफ्राय गेजेराव जे मोनसे होनदोंना दैलों ना मा होनदोंमोन? दैलों sir. हा? sir. दैलोंसो. दैलो. बेसो जानांगौ. दैलों होननाय खोनादोंना? जोङो बिदि खोनाफैदों नों होनदों होनाखैमोन. ओरैसो दस्रा खोनाफैगोन ना माखौ मिथिला. जाय हक थिगानो दं. प्रेक्टिस खालामबाय था, नङा होमबा? माखासे मुडबो नांगौ, मुडा जोबोद मोजां. ओमफ्राय मोनसे खोथाखौ बुंहरखानो सानदों, बुङाबो जाया नालाय ना? दा कम्पिटिसनावहाय बे लेखाखौ ओरै लाना खनबाथ' माबा जायो ना? दा ओंखायनो बे मखास्थ'सो दंखायोमोन. माने खनफुनाय समावसो बावलांनो नागिरसै ओंखायनो एसे नायनो. दा लेखाखौ ओरै फोरमायबाय बायदि सारदों ओरै नायथारोबाथ' बिदि नाङा. जाय हक थिगानो दं, मोजाङै प्रेक्टिस खालाम आरो मखास्थ'यै गोसोआव लाखिखाना फरायनांगौ आरो. मखास्थ'आ मा जायो? जलदब बावो, गोसोआव लानांगौ. गोसोआव थानाया मा जायो? गोसोआव लानाया जिन्दगि थैब्ला बावला बियो. दा बेबायदि आरो. दा ओंखायनो मखास्थ'खौ एसे बेखौ खम खालामनानै गोसोआवसो लाथारनांगौ आरो. गोसोआव थानाया मा जायो? ब्लाडजों हाबफानाय बायदि जायो, बिखायाव थाबाय आरो. जायखिजाया जानानै जोबोद मोजां, फिउचाराव मोजां मा दं? Thank you sir. फिउचार दं दे, गोजोननाय थाबाय.